एरसिगोन नै आयौ आयौ खुलु खालथा मोनजोब्बाय फुरा आवाज जायगा गैया बोरै हाबखो बोरै हाबखोजोबनो गैया आयौ फाग्ला जानाय नै सिंगिया दहाय हाखराव जावनाया लोगोफोर नै फुरा बासिखांबाय नाया हरसेनि गोनांथि जाबाय फुरा हाद्रि फुलाफुल जाजोब्बाय नै जोंबो जाला फुरा आंनाबो दहायल' लोगोफोर ओंखाम जानानै बरायबाय नै जों दा ना हमगासिनो दङ जोंनि लकेलावनो आरो गामियावनो जों फुरा सिंगि जावगासिनो दङ दा नायलांबाय था नोंथांमोना जोंनि सिंगि जावनायखौ नोगोर सिंगि मोन्दों आरो ना फुरा सारगासिनो जों जावगासिनो जावग्राया जोखाबायलै आयौ हाखरसो थायो आरोना नाया फुरा सिंगि जिबौ ना खुसिया आयौ नाया सिंगिया गोगोमखा सिंगिया हाखरसो थायो होमबा आयौ आखाइखौसो दांखायो जिबौ नङालै ना गोरि ना आयौ ना गिदिरा बावसो नायदो हाखराव जोखो नायदो सोर मिथिगौ बिदि थायो होननानै जिबौ होनलाबायनो फाग्ला बेखौनो आयौ नै सिंगियाबो जोबनो गैया ओमफ्राय दोंसि दंबावो हौरै ना हमदों जों हाखर बारियाव आयौ बुगा गानजोबखाबायलै आयौ बाथानसोखा फालो मोनसे नुदोंला सिंगिखौ फालो मोनसे नुदां बे गुदुङावनो मोन टारगेटआ डाइरेक्ट गुदुं दं बे सानबाय आं बे गुदुं हाबफैनो थाजोबबाय आरो सिंगिया ना गासिबो बेनि सिंगियाबो दंजोबो आरो बैथिं दं दोंसे फैजोबो नै आथिङाव दं खदालजों फैफादों जावफुलाजोब्बाय हनै फैलाय ए बेनि खदाल फैफानाया होमबालाय आरे खर'ना जावफुलांबाय होनथ'लाय र' होनथ' आं हाथरखौ बोखारनांगोन बेयाव दंदां लेग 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 ओइलाय मासेयाव मेजेरला फैजोबदों आथिङाव हाबजिदलाजोब्बाय माथेनांगोन र' नैखौ हमफैगोर जे बाजि गावदोंआ दादांसो बेखौ र' बेबो माबा हाखसिं थांहोजोबसै एरलुनानैलाय नाया फुरा आयौ मागुर सिंगिल'खालै सिंगिल'खा हाखरावसो थायो आरोना सिंगिया आयौ दिनैसो जावफेरनानै मिथिफेरदोंलां बेनि सिंगिया बेयाव थाजोब्बाय नुबाय देहा बानायनांगौलै जानानै सिंगिजों देहा बानायनो फुरा सिंगि ना मोनसावनाय मासेबाव फुरा ना सिंगि मोनबाय आरोना जों हमफावगासिनो नै जोंना जावबोगासिनो दङ फुरा हाखराव बिदाया जोंना जावफुगासिनो दङ देन्जार मानसि फुरा जावखुजोबनो हायो बियो है गामलाया फुरा नैबाव जावखांबाय दा दहायबो जावखांबाय आरोना बेबोथ' मोनखाबाय नोंसोर नुखाबाय आंनि बिजोंनि गेजेराव आरो नैबाव जावगासिनो दं खरसेबाव फुरा सिंगि लकेसना बेनो ओरै दङ बिबाजै जानायफोर नै लोगोफोर नायलांबाय था नै गाबनाय खोनासं लोगोफोर गाबनाय खोनासंबाय ना खोनाबाय लोगोफोर ना सिंगि गाबनाया खोनाबाय नङा होमबा ना सिंगिया माथो गुलुं गुलुं गाबो फालथु साला नंगौ नङा जाखो आयौ खुलु खालथा मोनजोबखाबाय सयथिबो बे भिडिअ खालि सिंगिल' देखायगोन सिंगि हमनायल' लोगोफोर सिंगि हमनायखौ आयौ खुलु खालथा मोनजोब्बाय फुरा आवासा
नाय खोनासं नोंसोरबो खोनागोन फुरा नोंथांमोना सिंगि गाबनायखौथ' खोनाखाबाय नङा होमबा लोगोफोर सिंगिया माबायदि गाबगासिनो खुलथु खालथावनो दिनै खालि सिंगिनिल' ब्लग जागोन आरो सिंगि जावनायल' ब्लगानो खुलथु खालथाव होननाया बेनो ना बेनो हौरि दङब्रा र' बासा दं बासा नायलांबाय था बासा थासा देखायजोबगोन नोंसोरनो माबायदि जायो ना सिंगिया बासा लानानै आदि आयदै आयौ नै मावगासिनो दं लोगोफोर नाबो बे बाल्थिङा लांलाय नै माबालै हरैबो हमगासिनो दङ जोंनिनोखा नैबे जों आलदा ओरै सिंगि हमग्राफोर आरो पार्टिया नै ओइ देखो ओइ मेंबाय बिथांनो दा एसे माबाखौ जौ फुलिखौ गोसा आबजाखौ एसे गारदाव होनोसै बिराद गोबौ सुआ आयौ फाख्रा हौवाफोरबायदि गोमलाजोब्बाय दे एकबार दह'फोरबो लाग्रे इदा दे मुदुर दुइथा दह'फोरबो लाग्रे प्लास्टिक नाय नै नाया माबायदि लादुरा फानानै थायो सिंगिया मोनाबाबो जोबा जोंनाव नायनोसै नै एरसिगोन नै आयौ मोनाबाबो जोबा जोंनाव ना सिंगिया फुरा सिंगियानो सिंगि मोनाबाबो जोबा नै दाबो दं थुननानै बे नङा आयौ बिसौ आयौ बेबायदिबासो जायालै जायगा गैया बोरै हाबखो बोरै हाबखोजोबनो गैया आयौ फाग्ला जानाय बाबुनाव फन हरनानै गुदुं जायगा गैयाबो थानाया नायलाय आयौ ना सिंगियानो मोनाबाबो नायानो जोबा जोंना बारनजोब्बाय हनै फलथु फाल्थाव जोब्बाय ना सिंगिया गोरै फैबाय नै चिकिट आयौ मागुर थागुर फैजोब्बाय गरायसेन नै मोनालायबाय टर्च लाइटजोंसो नागिरनांगौ जाना फैबाय जोंना नाया फुरा दाबो जों गैया जावबाबो फुरा सिंगिल' आरो खुन्टेकना टर्चनि गोनांथि जाबाय फुरा हाद्रि फुला फुल जाजोब्बाय नै जोंबो जाला फुरा आंनाबो बेजों गैला बे जंसन जागोन बे गोजौजों बेनो गोजौ फैगोन नायरे गारा नायथा ना गारा नायथा गारा नाय फुराना आन्दार बायना फानि थानि एसे दं नाया नै बावबो फुरा बारलांजोबखो नामाखोथाय नाया गाव थिखोनो हानो नागिरला माथो गोजौआव दंबावसो माथो सोजा जावानाय
मोसौआ गैला आरो आसे ओमफ्राय सेसबाव इफाल थानाय नै लोगोफोर न'आव सफैबाय दा नायदो नाया जोङो फुरा राननायखौ बिसुरा गोलैयो मागुर सिंगिखौ नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर जों दा न'आव सफैबाय दा राननायनि लाहार फाहार खालामसिगोन आरो ना गामला फिसा हरलाय नैबे ना सिंगिखौ एरखेनानै माबा हमजानाय नङा हरलाय बेवहाय बना ना सिंगिखौ एरखेनानै ना सिंगिया बै सारथुनसै दावलायनानै सिंगि जोब गुदुङाव जावनानै मोनजोबनाय बेखौ ना सिंगिया गासिबो गुदुङाव जावनाय गुदुङाव जोबसो जि जाव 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 सिंगिखौथ' हमफिनबावदों नै बेखौ सिनायाखै माखौ गोलै बालथिं नङाबा खरनिखौ सारनो हाबानो आं देरहानाय मोनसिगोन फुरा बासिखांबाय नाया ना गोरै ना गोरै बेयाव ना थायामोन बे सिंगिया गुदुं गोनांसो थादों नैबे जानायनि बेबो बासिनोसै दा नैबे सिंगि हाखराव दहाय सारनाय जावनाय हाखराव दहाय नै सिंगिया दहाय हाखराव जावनाया लोगोफोर दोनदो एसे बेखौ दोनसैलै बालथिंखौ बाल्थिं दे नै सिंगिया आयौ दहाय हाखरनि बरननाया नै आरो नैबे बालथिङाव दंबावो सेरसेसो जाबाय औ नै फुरा बेखौ जानोसै